नाफोरखौ माने जितिया जोङो फुख्रिनिफ्राय दैखांनानै बाख्रायाव लाबोबा माने लास्ट टाइमाव जोबोद बाब्राबो नङा थिग बेबायदि हाग्रामा महिलानि अबस्था दिनैनि तारिखाव जादों ब्रह्मखौ सिनाया होननानै बिथांमोननि पार्टिनि अबस्थाया मा जाना दङ बेयावनो रायजो राजाया बुजिनो हायो बिथांमोना जयनिं प्रग्राम देखायबाबो मिटिं खालामबाबो गावसोरनि पार्टियाव जे गुनजिरा अरबाय बेखौ बिथाङा फोरमान खालामनानै लाबाय आरो आं फार्स्ट जाय समाव इउपिपिएलआव जयनिं जादोंमोन बै खालिनो बुंदोंमोन चन्दन ब्रह्म बिथांजों हाग्रामा महिलारिजों केमिस्ट्रिया मिलायला होननानै इभिकसन जायाखै होननानै खिन्थु जोंनियाव माखासे प्रुफ दङ नोंथांमोना ससियेल मिडियायाव नायोबा नुगोन जे बिथांमोननि समाव बर' मानसिफोरखौ ओरैबायदि आलानि खालामदों गोदाव सोराव खालामदों बिथांमोनानोथ' दिनै इभिकसन जानायनि मेन कारन बिथांमोनानो बै समाव हाइकर्टआव एफिडेभिट होदोंमोन दिनैनि तारिखाव साख्रि मोनैनि कारनाबो हाग्रामा महिलारियानो बै समाव कर्टआव केस होनानै दिनै बे बाथ्राखौ जों बुंफिननांगौ बिनि गोनांथि गैया मैया गावनो मोनसे समनि बिटिसिनि सिबानो हाग्रामा महिलारि बिथाङानो बुंदों जे चन्दन ब्रह्मखौ सिनाया होननानै बिथांमोननि पार्टिनि अबस्थाया मा जाना दङ बेयावनो रायजो राजाया बुजिनो हायो बिथांमोना जयनिं प्रग्राम देखायबाबो मिटिं खालामबाबो गावसोरनि पार्टियाव जे गुनजिरा अरबाय बेखौ बिथाङा फोरमान खालामनानै लाबाय आरो आं फार्स्ट जाय समाव इउपिपिएलआव जयनिं जादोंमोन बै खालिनो बुंदोंमोन चन्दन ब्रह्म बिथांजों हाग्रामा महिलारिजों केमिस्ट्रिया मिलायला होननानै जुदि बिपिएफखौ बासायनांगौबा आंनि बायदिबाथ' चन्दन ब्रह्म बिथांखौसो आफादगिरि होनांगौ बिपिएफखौ बासायनांगौबा बिथांमोननि पार्टिनि अबस्थाया ओरैबायदि बिथांमोना दिनैनि तारिखाव सार्भाइभेलनि बाथ्रा सिन्था खालामनो गोनां जादों नाफोरखौ माने जितिया जोङो फुख्रिनिफ्राय दैखांनानै बाख्रायाव लाबोबा माने लास्ट टाइमाव जोबोद बाब्राबो नङा थिग बेबायदि हाग्रामा महिलानि अबस्था दिनैनि तारिखाव जादों बेल'सो नङा मानगोनां चन्दन ब्रह्म मिनिस्टार मोनसे समनि फर्मार मिनिस्टार बिथाङाल'सो नङा माखासे लिडार मोनसे समनि जेनेरेल सेक्रेटारि प्रबिन कुमार बर' आसुनि प्रेसिडेन्टमोन बिथाङाबो दाख्लै बावैसो बिपिएफखौ जोद लानानै जेनेरेल सेक्रेटारियानो सिरि सिरि जिरायना थाबाय बिथांमोननि अबस्था आरो मोनफ्रोमबो कनस्टिटुयेन्सियावनो जों सावरायगासिनो दङ आरो बिथांमोननि माखासे एमसिएलए एक्जिस्टिं एमसिएलएआ साननैसो उनाव इउपिपिएलआव जयेन जागोन आंहा दुखु नांदों जे बिटिआरआव रिजनेल पार्टिया थानांगौमोन बिथांमोनाबो थांनानै थाथों आं लुबैयो नाथाय बिथांमोननि अबस्थाखौ नायोब्ला बेसेबां गोबाव थांना थाबावगोन जों दुखु नाङो आरो बिनि फिथाइया मा बिनि कनसिकुवेन्सेसखौ जुदि नायोबा बै समाव जे हाग्रामा महिलारिया मानसिफोरखौ सैमा बायदि बाहायदोंमोन एन्जर बायदि नासयदोंमोन बिनि फिथाइखौ बिथांमोना दिनैनि तारिखाव मोनदों बै समाव बिथांमोना हाग्रामा महिलारि सरकारनि समाव जाय समाव बर' मानसिफोरखौ बिथांमोना इभिकसन खालामदों साबायदै मोनसे बाथ्रा गोसोआव लाखि गोबां बिपिएफनि लिडारफ्रा बुङो जोंनि समाव इभिकसन जायाखै होननानै खिन्थु जोंनियाव माखासे प्रुफ दङ नोंथांमोना ससियेल मिडियायाव नायोबा नुगोन जे बिथांमोननि समाव बर' मानसिफोरखौ ओरैबायदि आलानि खालामदों गोदाव सोराव खालामदों बिथांमोनानोथ' दिनै इभिकसन जानायनि मेन कारन बिथांमोनानो बै समाव हाइकर्टआव एफिडेभिट होदोंमोन दिनैनि तारिखाव साख्रि मोनैनि कारनाबो हाग्रामा महिलारियानो बै समाव कर्टआव केस होनानै बिथांमोना दिनै सिबिएससिखौ दिफां खालामनानै दोनदों गासैबो भेजालखौ लगायनानै दिनैनि तारिखाव प्रमद बर' बिथांमोना दाय होनो नागिरो थार खालामगोन 3000 कौटि बिथांमोना दैजिं फेस्टिभेल खालामनानै सेंग्रा सिख्लाफोरखौ बरबाद खालामगोन दायखौ होनो नागिरगोन प्रमद बर'खौ बर' रायजो राजायाथ' बिटिसिनि रायजो राजा बिटिआरनि रायजो राजायाथ' बुजियो नङा बै समाव बर' मानसिफोरखौ बिटिआरनि मानसिफोरखौ आलानि खालामनायनि साव आरो अभिशापखौ हाग्रामा महिलारिया मोनदों बिथांनि पार्टिया दिनै आलु सेवनाय बायदि फारसेनिफ्राय सेवलांगासिनो दङ बेनिखायनो आं दुखु मोनदों बिथांमोना फैबाय थानाय काउन्सिल इलेक्सनाव लागि थागोन ना थाया आरो नोंथांमोनाथ' मोनथिगौ सांबादिक हिसाबै बिटिआरआव हाबनाय माखासे रायजो राजाफोरा गहपुरनि सनितपुरनि बिथांमोनखौ लिंहरदों निमाहा बिनो खावलायदों बिथांमोननि जायगायाव थांनानै बिथांमोनाथ' मालाबाबो तारमाने बिटिआरआव गहपुर सनितपुर बिश्वनाथखौ हाबजानायखौ लुबैयाखैमोन दिनै प्रमद बर' बिथाङा गामिखौ सोसननानै देखायबाय सिमा बारायनानै देखायबाय जाय चन्दन ब्रह्मआ बिटिआर कर्टखौ केस होनो नागिरग्रा मानसि गोबां बाथ्राखौ आं दिनै बुंनाय नङा बिथांमोना सोरबा केसबो होदोंनो बिटिआर कर्टखौ दिनै रायजो राजाफ्रा बुजि मोनदों तारमाने बै जे सानजानि बर'फोरखौ जाय बर'फोरा मोनफ्रोमबो बर'नि आन्दलनाव जड़ित दंमोन बिथांमोनखौ बन्सित खालामनाय गामिफोरखौ हाबसन होयैनि मेन दायनिगिरि हाग्रामा महिलारि आरो बिथांनि कम्पानियामोन
दिनै बेखौ बर' रायजो राजानि इमोसन आन्दलन खालामनायनि जा फिथाइ बेखौ प्रमद बर'नि दैदेननाया होगासिनो दं प्रमद बर'नि सरकारा होगासिनो दङ जायनि थाखाय दिनै बिटिआर गामियाबो सोसनजाबाय गावस्रानाय माने बै समावनो गावस्राखांदों अलरेडि बिथांमोना दिनैनि तारिखाव बिथांमोना गावस्रानायनिख्रुइ बांसिन गोथौ हाबनानै जुदि जों नायोबा आं दहायनो बुंदों आलु सेवनाय बायदि सेवलांगासिनो दङ बिपिएफ पार्टिनि जि अस्तित्व बिथांमोना दिनै अस्तित्वनि संकटाव दङ बिथांमोना थांनाय थैनायजों जुजिगासिनो दङ आं दहायनो बुंदों जोङो नाफोरखौ जेथिया बाख्रायाव लाबोयो अक्सिजेन मोनैनि थाखाय जेरैबायदि बाब्राब बाब्राब थैलाङो बिपिएफनि अबस्थाया दिनै बाब्राब बाब्राब थैलांनायनि मोनसे पजिसनाव मोनफैबाय आं दुखु मोनदों बिथांमोना थांना थाथों आं लुबैदों आरो बिथांमोना जोंनि बिटिआरनि सिएम मानाव गेदेर सिएमनिफ्राय माखासे बाथ्रा सोलोंनांगौ दङ जाय समाव सान्थि फैबाय बै समाव बिथांमोना सान्थिनि बाथ्रा बुंदों खिन्थु बै समाव जाय समाव बिथांमोननि सरकार दङमोन बिथांमोननि अफिसाव सेंग्राफोरखौ लाखिनानै जौ लोंहोनानै मदारु जुवारु खालामदोंमोन बे बाथ्राखौ खिन्थु बर' रायजो राजाया धंस खालामनाय जि जारिमिन बर' लाइमोन जोलैफोरखौ जि गाज्रि जोलै खालामनानै गालांबाय बेखौ बावगाराखै आरो बेयाव प्रमद बर' बिथाङा बेखौनो दिनै सुस्रांगासिनो दङ बर' लाइमोनफोरखौ बिटिआरनि लाइमोनफोरखौ फैबाय थानाय जेनेरेसनखौ जों बोरै मोजाङै सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 25 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन बायगिरि बिथांमोननो आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमजों लोगोसे कसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा लोगोसे मोजां अफार लाफादेरदों 5 लिटार पेट्रल फ्रि गंनि हेलमेट फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2,000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 2 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन आबुङै मिन्थिबावनो थाखाय 6003817191 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन